हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायनाय थाबावबाय। दायो नै आङो दुब्लि बारियाव फैदों आरोना, मोनाबाय, मोसौ लायनो नागिरदों आरोना। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। सोर सोर माइ गायखो माइ गायाखै बे भिडिअनि गेजेरजों नुलांगोन आरोना। दायो जोंनियाव नै गायाखै आरोना माइखौ। बबेबा जायगायाव आमथिसुवानि सिगां गायोना, ओमफ्राय दा गायखांबायानो खोमा बबेबा गामिना। दाइजों लागायनानै जावैखांबाय आरोना, नैबे जावैखांबाय, ओमफ्राय गैखाया नैबेजाय दासो जावैखांदों। गायनायानो गैया, गायगुबैनाय गायाखै, जावैदोंल' आरोना। ओमफ्राय दा जोंहाबोथ' गायखायाखै देग्लाय। नै दाख्लै अखा हाबाय थानानै गरम जादोंना, ओमफ्राय दा सोरबा सोरबा गायहांहां जाबाय आरोना। गायथायथाराखै दा, खोथियाबो जायाखै नालाय, बेखायनो दा गायाखै आरो दाबो। ओइ लोगोफोर, माबाबाय आरोना, खासिया जावैबाय, नैबेखौ खासिया जावैदों। दैयानो गैया नै दा, स्लुइस गेटाबो बायनायसोमोन, ओमफ्राय थेबाय आरो दाहाय मोनायाव देरनो हासिगौ। दैया माबाबाय नालाय, थेबाय नालाय, दा देरफिनबाय आरोना। दा नै ओरैबायदि गायखायाखै रावबो, नै लांदां जोब। एवनानैल' दोनदों नै, गासिबो एवनानैल' दोनजोबदों नै, खासिया जावैनायल' नै। ओरैबायदि खस्थ' जायोलै लोगोफोर दैज्लाङाव, मा होनो, बे स्लुइस गेटआ बे सेस देरजोबो नालाय, ओमफ्राय मोसौ खानो बिराद जारला जायो आरोना जोंथिंजाय। दा नै दाख्लै अखा दै बाना माबानानै, अखा हाबाय थानानै बायबाय, ओमफ्राय दा गेटआ दिनैहाय थेफिनबायना, ओमफ्राय दा बे बायनायखौ थेखांबाय, ओमफ्राय दा दैया देरफिनबावबाय आरोना। ओमफ्राय दा बे दै देरबाथाय मोसौ खानो आरो जोंहा आन्दायनोसैलाय, बिराद खस्थ' जाखायो आरोना दैज्लांबा। जोंनियावल' नङा आरोना, बयनिबो गामियाव दैज्लांबाथाय, मानो होनोबा खस्थ' जाखायो, माने जायगाबो गैया नालाय एथ'रा मानि माइ गायजोबबाथाय मोसौ खानो मानो बिराद दिगदार जाखायो आरो। मेसेंफ्राव बे दुब्लिबारि माइ गायग्राफ्रावनो ओरैबायदि माने खानो मोनजोबखायो नालाय, ओमफ्राय दैज्लांबाथाय बिराद खस्थ' जायो आरो। नै लोगोफोर, नोंथांमोना नायनो हागोन आरोना, फुरा गायखायाखै आरोना। नै दंजोबो आरो, खारायजोब्बाय, बे ट्रेक्टर होजोबनाय। नै दाख्लैथ' माने एवखायाखैमोन मानसिफ्रा, माने ट्रेक्टरसो होलाजोब्बाय आरोना। एबार ट्रेक्टर होजोब्बाय, ओमफ्राय ट्रेक्टर होनायखाय दा नै मोजां नुबाय आरो दुब्लिखौबो। ओमफ्राय दै हाबबाथाय बे फुरा माने मोनजोबखासिगोन आरोना। बादि माबा जायो दैज्लांबाथाय खस्थ'। बे गायजोबबाथाय नै दा ट्रेक्टर होनानै दोनजोबलायबायना, गांसोआनो गैला नै दुब्लिया। मोसौखौ लांसै आरोना, नै गांसो जादों दुब्लि बारियाव, एकदम जागासिनो दं आरो। नै गांसो जाबावदों, नै मोनानायखाय बारा मोजां नुलालै, नै गांसो जाबावदों दा नै। ओमफ्राय नोरैजायफ्रा नैबे लोमजोबो आरोना, नैबेयो ओरै फुरा बे स्लुइस गेटआ नैबेसिम लोमफैजोबखायो आरो। बे फुरा माने मोसौ खाजाजोबोमोन दा एसे एसेबाबो, ओमफ्राय दाथ' बे फुरा माने स्लुइस गेटआ लोमफैखायो नालाय, ओमफ्राय दा फुरा खाजाला आरोना। फुरा माने दैज्लांबाथाय ओरै खाफैनो हानायनि बेबस्थाबो जाया, दैया ओरैबायदि गिदिर जायोना। ओमफ्राय मोसौ खाफैनाय लांलाय लाबोलाय डिस्टार्बबो जायो, ओमफ्राय बिदिनो खाफैनायावबो डिस्टार्ब जायो, ओमफ्राय नों आरो खाफैफिननायावबो डिस्टार्ब जायो। जेनेबा फुङाव खेनसे खाफैबाय, आरो नोङो सानसुनि नों नायफैनायावबो डिस्टार्ब जायो। नों गामसा गिसि बिदिनो नों बेसे फिबाय थानो आरोना, बेनि थाखायनो बिराद डिस्टार्ब जायो आरोना, बे स्लुइस गेट थानायनि थाखायनो जोंनिया ओरैबायदि प्रब्लेम। नङाबा ओमफ्राय बिदिनो जायगा जायगा माइ गायिफ्राव खाजायोमोन आरोना, ओमफ्राय बै साइडआव खाजायो, ओमफ्राय बैयाव एसे गुवार दं आरोना, बावबो माइ गायजोबबाथाय नैबाव ओरै गायजोबबाथाय माने होबो जाला आरोना। दा रावबो गायैखायसो नै बाहाय फुरा माने एसे एसे आलियाव गांसो थानायाव माने खाजायो आरोना। खाजाबाबो बिदिनो दसे दसेल', ओमफ्राय लांफैनाय टाइमाव हगारनांगौ जायो आरो, दसे दसे हगारनानै जाहोलांनो गोनां जायो आरोना। बेखायनो दैज्लाङाव बिराद खस्थ' जानायखायनो माने दैज्लांखौनो आं दा फैथ' सानलाय लायो आरोना।